guys meeting fidang BPP meeting dong dinihai gathering meeting agrama sar faigan borneo gari makaya बहुत गारि जमा जाबाय गारि माखा जमा जाजोबनानै दं दा मा बुंनो हाग्रामा सारा दिनैनि गेदारिं मिटिंआव दा बेवहाय नुजाफैदों बरमायाव खोदोमतल ओरै गोबां बहुत मानसि फैगासिनो दं सफैगासिनो दं मानसिफ्रा नै जोंहा कामेश्वर आबौ जायो बिथाङाबो फैदों दा बहुत माने मानसियानो मानसि आरो गारियानो बासानो बास नै बास बहुत बडलेण्ड बास होननाय दंफैयो नै मानसि माखाया मानसियानो मानसि ओरै मानसि बहुत फैबाय दं हा बायहेराव सफैजोब्बाय बहुत मानसिफोर गेदारिं मिटिं दिनैनि मिटिंआ फार्स्ट इयो गिबि फार्स्ट मिटिं लानाय गिबि मिटिं जाहैबाय बे मिटिंआ नै एसे नै थांना बहुत मानसि नै मानसिफ्रा बासानो बास मानसि जमा जादों बेखिनियावनो दोनथ'बाय हाय गाइस बेखिनियानोमोन आं दाइखौ बास स्टेन्ड बेखौ देखायबाय दसे उनाव आङो मिटिंसालियाव थांगोन सायनासालियाव दा बेहाय आङो बे सायनासालिनिखौ खोन्थागोन आरो खोन्थाबाय बेखिनियावनो